खुलुमबाय रादाबखौ फरायदों आं राजीव बसुमतारी। बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे फसंथान लुनायनि थांखि आरो बेनो जाहैबाय खालिंदुवार बियाबाव गोख्रों मोनसे स्टेडियाम बानायनो थांगासिनो दङ आरो बेखौ बुंदों एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा। लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां दि फैगौ 19 अक्ट'बरनिफ्राय नर्थ इस्ट लीग जोलुर बादायनाया बिटिआरनिनो डिमाकुसि स्टेडियामाव जानो थांगासिनो दङ आरो बिटिआर ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनखौ गोजौ फारसे दावखोहोनायनि थांखिजों मिरु इउपिपिएल लाइमोन आफादनि थांखि बायदियै मोनफ्रोमबो ब्लकआव जोलुर गेलेनाय बादायलायनाय थांखि बायदियै खालिंदुवार बियाबा बे बादायलायनायखौ खान्थालगुरि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथारावहा बेखेवजेनबाय। गेलेनायखौ बल जोजेननानै बेखेवना होयो खालिंदुवार बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बिथाङा। बे गेलेनाय जोबथा बादायलायनाया फैगौ 15 आगस्ट खालाराव जागोनखौ फोरमायथिदों एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा। बिटिआर हालामाव जोंना बिटिआर जोंहा जो इउपिपिएल हान्जा जोंहा मेरु आफादनिफ्राय जोंहा गासैबो माने ब्लक कमिटियाव मोनसे बे हाबा माने जोलुर बादायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बेबायदिनो जोंबो दिनै खालिंदुवार बिहाबाव बा जोंनि खालिंदुवार ब्लकआव दिनै गासैबो जोंहा 10टा भिसिडिसि दङ। 10टा भिसिडिसिनि गासैबो टिमफोरखौ जोङो लिंहरनानै मोनसे बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि दिनाव जोंहा बेंबारि आरो पुरुन्दिया भिसिडिसिनि मोननै टिमा बेयाव बाहागो लादो आरो जोंनि थांखियानो जाहैबाय दिनै जोङो गासैबो बिथिङाव जेरै जोंहा फुटबलानो जाबाय, भलिबलानो जाबाय, क्रिकेटानो जाबाय, गासैबो बिथिङाव बिटिआर ओनसोलाव जोङो मोनसे गोख्रों जोंनि बे गेलेनाय हाबाफारियावबो जाहाथे गथ'फोरखौ जोङो मोजां राफोद खालामनो नागिरदो, खाबु होनो नागिरदो। बेनिखायनो जोङो बुंनांगोन जों गुबुन राजनितिक हान्जानि खोथाखौ आं बुंनो नागिराखै, खिन्थु दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिथाङा मोनसे गोख्रों साननानै बै हाबाफारिखौ लादो आरो जोंनि बे हाबाफारिया जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो गेलेगिरि बिथांमोनखौ मोनसे थासारियाव लाबोनानै जाहाथे जोङो जोंनि बै माबा फुटबलानो जा भलिबलानो जा जाहाथे जोङो सानसे समाव मोनसे अलिम्पिकआवबो जोंनि ओनसोलनिफ्राय बाहागो लानानै जोंनि बिटिआरनिबो मोनसे सिनायथि होनो नागिरदों। बेनिखायनो जोङो दिनै जोंनि सरकार फैनायनि उनाव बेफोर हाबाफारिखौ जोङो गोख्रोङै लानाय जादों। जोंनि सरकार फैनाया बारा गोबाव जायाखै। जोङो नंगौ जोंनि बे खालिंदुवार बिहाबावबो गोबां माने बेबायदि माने गेलेनाय फोथार दोङो, नाथाय जों फोसाबनो हायाखै। दिनै आं बेखौनो दहायबो बुंदो जोंहा सरकार फैनाया बारा गोबाव जायाखै, 1.5 बोसोर जादो आरो बै कभिड प्रट'कलनि थाखाय जोङो जिबायदि ओनसोलखौ जौगाहोनांगौ, गोरिब गुन्द्राखौ जिबायदि खाबु होनांगौ, जोंनि गथ' गथायखौ जिबायदि मोनसे संस्थापन होनांगौ जों होनो हायाखै। नाथाय जोङो दिनै मोनसे बे थासारिया मोजां जानायनि उनाव जोङो गोख्रोङै खामानि मावदो आरो जोंनि सरकारनि दिनाव दिनै बिटिआर ओनसोलखौ जोङो आरो जोंनि बिटिआर गोरोबथाखौ जोङो मोनसे गोख्रोङै महर होनो हागोन आरो जोंनि ओनसोलखौबो जोङो बेबायदिनो जों गासैबो बिथिङाव जोङो बयखौबो मोनसे खाबु होनो हागोन। दा बेबायदिनो जोंहा मोनसे एस्टिमेटफोरखौ जों बानायनाय जादों। जोंनि बिहाबावबो मोनसे देग्लाव जोङो अलरेडि आं लिस्ट आउट खालायबाय, आं दिनै फोसावा, मोनसे गोख्रों मोनसे स्टेडियाम जों बानायनो थांगासिनो दङ। बेबायदिनो प्रमद बर'खौ जों धन्यबाद होदों, मानो होनब्ला जोंनि ओनसोलनि लाइमोन बिफान जितु गेलेनायनि मोनसे खाबुखौ मोनदों आरो बेनिखायनो जोंहा दिनै 10टा माबा दङ भिसिडिसि दङ। बेखायनो रोंगौथिखौ जों नुनो मोनसिगोन, रायजो राजायाबो नुनो मोनसिगोन, गावनि रोंगौथिखौ जोंनि रायजो निथिनो मोनसिगोन आरो बेनिफ्रायनो मोनसे उत्सा जानानै जोंनि गेजेराव मोनसे मोजां गेलेगिरि ओंखारगोन होननानै जों फोथायो आरो। सेन्ट्रेल इउपिपिएल युथ विंसनि खावलायनाय लेखायै मोनफ्रोमबो जिल्लायावहाय लाइमोनफोरखौ लानानै गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लादों आरो बे हिसाबै जोङो भेरगाव डिस्ट्रिक्ट युथ इउपिपिएल हिसाबै गिबि खेबनि थाखाय नैबे खालिंदुवार ब्लकआ बे हाबाफारिखौ जागायजेनदों। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। लोगोसे बेनि गेजेरजों जों बुंनांगोन जे भारतआ स्वाधीन जानाया देग्लाय 75 इयार्स जानो थांगासिनो दङ। बेखौ लोब्बा लाखिनानै जों बे गेलेनायखौ सरजाबफादों। सानथामनि हाबाफारि लानानै
दिनै जों जागायबाय आरो 15 तारिखै फोजोबगोन दिनै जों बुंनांगोन जे फुटबलाव जों स्पेशेलि बिटिआर ओनसोलनिफ्राय नेशनेल लेभेलाव गोबां गेलेगिरि मोननो हादों बांद्राय मोनाखैबाबो आसि बिजौआव साननो हानाय मोनदों आरो बिटिआर गभर्नमेन्टआ ओंखायनो नोजोर बोबाय थादों आरो मोनसे हाबाफारि रनसायदों जे फैगोन 19 अक्ट'बरनिफ्राय मोनसे नर्थ इस्टनि मोनसे लिग फाथिनो थांगासिनो दङ आरो खाफाल गोनां होनना बुंनांगोन बेखौ जोंहा बिटिआरनि गेलेमु बिफाननि दावबायसा बर' बिथाङा डिमाकुसिनिफ्राय जागायजेनगोन होननानै बे हाबाफारिखौ फोसावदों आरो मा बिथांखि लाबावदों गेलेनाय बिथिङाव गेलेनायनि बादै जों दिनै बुंनांगोन एथलेटिक्सआवबो जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव नोजोर बोदों जे मोनसे जोङो हाबाफारि रनसायलांबाय थागोन गिबि हिसाबै जोङो जोंनि लाइमोनफोरा फुटबलाव मोजां हिसाबै जों बेवहाय नोजोर बोदों बिनि बादै जोंहा आर्सारियाव गेलेगिरि दङ टाइगान्ड' दङ मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि बे हालामनि बा बिटिआर ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनखौ गोसो गुदुं खालामनो थाखाय जों लाइमोन हिसाबै जेखिनि हाबाफारि लानांगौ जे फैबाय थानाय बोथोराव जों बे हाबाफारिखौ लालांबाय थायो जेखिनि जों नेशनेल लेभेलनि गेलेगिरि बा इन्टारनेशनेल लेभेलनि गेलेगिरि लाबोनो थाखाय जोंहा सारा नर्थ इस्टआवनो मोनसे लिग फाथिनो थांगासिनो दङ 19 तारिखनिफ्राय जागोन नैबे जोंहा जास्ट मोनसे एन्टारटेनमेन्ट प्लास बा गोग्लैसोनाय गामि ओनसोलाव गोग्लैथानाय गेलेगिरि बिथांमोनखौ उत्साह होनो थाखाय जागायजेननाय मोनसे हाबाफारि दा जों नैबे समाव नुनो मोन्दों माखासे जोंनि बर' युथ्सफोरा गेलेनायखौ गारनानै लोंनाय जानाय गारि सालायनायाव मुखुब जानायखौ जों नुनो मोन्दों दा नैबे खेत्रआव नोंथाङा सासे लाइमोन दैदेनगिरि जानानै मा मेसेज आं बेखौनो खावलायनो सानदों जे बे जोंनि युथ्सफोरखौ थिग खालामनोब्ला जोंल' नङा गासैबो सेक्सननि मानसिया जोंखौ हय हुजुग आगबारिनांगोन जों गार्जेन बिथांमोनखौबो खावलायगोन समाजनि गोबां दैदेनगिरि मोजां दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौबो खावलायगोन जोङो जे लोंनाय जानाय बा बाइक सालायनायजों नोंनि जिबना जाया नाम्बार 1 जोङो गेलेनायजों लोगोसे फरायनाय आयदायाव जोङो मुखुब जानांगोन आरो गेलेनायनि गेजेरजों नों गावनि फिजिकेल फिटनेसखौ गोख्रों लानो हायो आरो फिजिकेल फिटनेस थायोब्ला नों मोनफ्रोमबो जेखिनि नोंनि कम्पिटिसन सिगाङाव थानाय बेवहाय नों देरहासार जानो हागोन बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम